जों हारिनि थाखाय जुद्ध नांदों, हारिनि थाखाय जों जुजिदों, हारिनि थाखाय जौगादों। दिनै बे जुजिनायनि गेजेरजों दिनै बिटिसि मोनदों। खुलुमबाय। बर'फोरखौसो एभेक्सन खालामदों, नाथाय इलिगेलि जायफोर थाफैनाय बेखौ एभेक्सन खालामाखै। गावनि हायावनो सान अफ दि सयेल जोङो गावनि हायावनो बर'फ्रा होखारजादों, नाथाय गुबुन हारिफ्रा सुबिदा मोनदों। होमब्ला जोंनि हाखौ सोर उद्धार खालामबावनो? जों बहा थांबावनो? जों गोरिब गुन्द्रा बहा थांबावनो? दिनै बे रोखोम खामानिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ मावगासिनो दङ। बेवहाय 100% निरापत्ता होननानै खुगाजों बुंबाबो जानाय नङा, नोंथांमोना मिथिखागौ। दिनै गावनि हाखौ दिनै सेयै मालायनाव हगारगासिनो दं। दिनै गावनि फिसाखौ होखारगासिनो न' बां सावनानै। दा बेबायदिजों बोरै जानो फालाय? मानगोनां हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथाङा बेफोरबादि सुबुंफोरखौसो दिनै लाइ होदों, नाथाय बर' बिमाफोरखौ मेगनाव मोदै खुगायाव खुदै रोगां बिथाङा न' बां बुसिदों, होखारस्रांदों। बेफोर मा? आरो बन लायग्रा बिथांमोनखौबो साइकेल जोख्रेब आरो इनकाउन्टार खालामबावदोंसो, मेलेम हलायनाय। बेफोरखौ रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बावाखै। नाथाय मानगोनां फेरेंगा बिथांखौ बुंबाबो बुङाबाबो बेनि बेसे, बे फैगौ बिटिसि इलेक्सनाव बिथाङा टिकेट मोनगोननि चान्सआ जोबोद खमसै। सांग्रां ब्रह्म बिथाङा सेजासिगोन, बे हारसिंनो जब्द जालांनांनायनि लामायाव फैबाय। बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। फिथाइया मोनमारबाय। न' बां बुफायनानै बर' बिमाफोरखौ लावथिजों बुहोनाय, एसेबो रैखाथि होयै, मेगनाव मोदै खुगायाव खुदै बर' बिमाफोरखौ, बर' आइजोफोरखौ न' बां बुसिनानै मोदै सख'नायनि फिथाइखौ बिथाङा मोनमारसिगोन। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै बर'फोरखौ सेफटि होनायाव बेसेबां खामानि मावदों। मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादों 100% रैखाथि होदों होननानै, नाथाय बे 100% ना 0%? बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों उइथ प्रुफ फोरमानजों लोगोसे आङो होनो थांगासिनो दं। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड, वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारी सार, सिनियर सिटिजेन फरामनि दैदेनगिरि बिथां अमर सिंह ब्रह्म सारमोना जे प्रमद बर' बिथाङा जे जोङो 100% अननाय, 100% निरापत्ता रैखाथि मोनबाय होनदों, नाथाय बेयो 100% ना 0%? बिनि फोरमान होनो बिथांमोना थांगासिनो दं। आरो बे भिडिअनि गेजेरजों बेनो रोखा जागोन। दा बिटिआर गभर्नमेन्टआ बर' हारिफोरखौ रैखा खालामनायाव 0 जादों, 100% नङा। आरो नाथाय बिथांमोना बेखौ मालाबाबो खुगाजों सिखार लायाखै। आरो बिनिनो फोरमान हिसाबै जे बिथांमोना जे प्रमद बर' बिथांमोना जे फेरेंगा बिथांमोना जे बर'फोरखौ रैखाथि होनो हानायाव फेइलार जादों, बिनि फोरमान हिसाबै मानगोनां दावराव देख्रेब नार्जारी सारनि खुगानिफ्राय मा बुंदों बेखौ रग' खोनासंनानै कमेन्ट्स हरबानो जाबाय। बे मजाबारि रायजो राजाफोर, ओमफ्राय आंनि लोगो जा सिनियर सिटिजेन फरामनि जेनेरेल सेक्रेटारि अमर सिंह ब्रह्म, दा जों जयैनो बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबदों। आरो बे मजाबारिनि जेनाखि एनक्ल'सार जानाय, बे मजाबारियाव जेसेबां एनक्ल'स जानाय बेखौ माने होखारजोबनानै मजाबारिनि जानाखि असे बिगोमाफोर, बे असे बिगोमाफोरनो हाखौ गथायना होनांगौ होननानै जोङो दिनैबो आरोबाव रायज्लायनो फैबावदों बिटिसिआव। दिनैनि बाथ्रा नङा, जों रायज्लायनाया बिराद गोबावसै। दा बिटिसिनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM फेरेंगा बसुमतारीया जावले खोथा होदोंमोन जे थाबैनो बे हाखौ नोंसोरनो हगार होनाय जासिगोन होननानै। आरो अलरेडि मजाबारियाव जायनाखि इलिगेल भाबै दखल खालामनानै दं, बिसोरखौ गुबुन जायगायाव थानायनि बेबस्था खालामगासिनो दङ होननानै बिथाङा बुंबाय थादों। खिन्थु जों बिथांमोननि बाथ्राखौ लामा नायै दिनै बोथोरा बारलांगासिनो दङ, गोबाव सम जाबाय। खिन्थु जों दा नुबाय जे बिथांमोना मावनायनि मोनसे लाहार फाहार खालामनायखौ जों दा नुवाखै, ओरैनो खुगाजों बुंगासिनो दं। दा दिनै जों प्रिन्सिपाल सेक्रेटारिजोंबो रोखा रायज्लायबावबाय। बिथाङा दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बेखौ बुंदों जे दाथ' मावनायनि सम्भाबना खमसै, दा 2-3 मासोआ नोंसोर नेबावनांसिगोन, बिदि बाथ्राखौ बुंदों। थारमाने इलेक्सनखौ टारगेट खालामनानै बिथांमोना बुंदों इलेक्सन खाथियाव मावनो हानाय नङा, बेबायदि बाथ्राखौ बुंनाय जादों। दा फेरेंगा
बिथाङा जोंनो जेखौ खोथा बायदोंमोन मावगोन होननानै दा बे मावैया खोब दुखुनांथाव दिनै बिथांमोना गावनि असे बर' फिसाफोरनि जायनाखि दुखु दाहा बे समाव एसेबो सहाय होनो हाया बिसोरो मालायनिबा दिनै हा होयो दाथ' जोंनि हिसाब मोनगासिनो दं दिनै बे सिडली जायनाखि सार्कोल अफिस बेंटल आन्दाराव दा बे बेंटल आन्दाराव इसेबांबा बुरजा दिनै माने गभर्नमेन्ट खाजोनायाव नन ट्राइबेल मानसिनो हा होदों दा बेयाव जोङो हिसाब मोननाय बादिब्ला बेयाव गासै माने 54टा फेमिलि बेनो हा होदों जेराव बिसोर थानो मोना गभर्नमेन्ट खासायाव बोरै नन ट्राइबेल मानसिनो हा होनो फालाय आरो बिटिसिआवथ' बिदि मोना दा बे नियम गैयैखौ नियम खालामना बिसोर होदों दिनै दा बेखौबो खालामनो हायो बिसोरो खिन्थु गावनि असे मानसिनो दिनै माने गावनि हाखौ होनो हाया दा मजाबारिनि गामिया दिनै बेसेबांबा गोबावनिफ्राय बे जायगायाव खाजिना होगासिनो दङ गावनि हायाव दिनै बिसोर थानो मोनाखै अथ'सो बोसोरै बिसोर खाजिना होबाय थायो बिसोरो माने रेभिनिउ लायो बे बर'फोरनिफ्राय बिटिसिआ खाजिना लायो दा खिन्थु बिसोरखौ थानो होआखै आरो बे गुबुन हारिखौ होखाराखै बिसोरो होखारफिनब्लाबो दा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बेबायदि खामानिखौ मानो मावबाय थादों मानो जोंनि गावनि असे फिसाखौ मानो नोजोर होनो रोङाखै बेखायनो जों दिनै लास्ट माने प्रिन्सिपाल सेक्रेटारि बुंबावबाय जे बे रोखोम खालामोब्ला जोङो इमिडियेटलि जोङो बे नोंसिनि गभर्नमेन्टनि बेरेखा जों आन्दलन खालामनो गोनां जासिगोन जोङो थाबनो संग्राम खालामगोन धरना जों होसिगोन आरो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा रेडि जाबाय जोंखौ जावले बिथांमोना थगायगासिनो दङ जे होखारसिगोन होनना बुंगासिनो दङ जों हा नागिरगासिनो दङ बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ दा बाथ्राया नैबे सैथो जे खुनु बेड ब्लकनि जायनाखि एनक्ल'जार्सफोर बेड ब्लकआव थानाय एनक्ल'जार्सफोरखौ खुनु अबेबा जायगायाव दोनहैनायनि गभर्नमेन्टआ बे रोखोम पलिसि लानायनि बाथ्रा थानो नाङा बिसोर बबेनिफ्राय फैदों बे जायगायाव बिसोर थांफिननांगौ बिसोरखौ जों आलासि बायदि बेखौ बेबहार खालामनो मोना बिसोरनो जों जे बे माने थानायनि बेब'स्था खालामफिननाय अबे आयेनाव दंफालाय बेथ' खुनु आयेनाव गैया बिसोर जे जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिन बेसो आरो बेखौ जों आलासि बायदि एखेबारे बेयाव थानो होबाय जानो होबाय बिराद गोबाव बे हाखौ बिसोर दखल खालामना लाबाय बे जायगायाव बिराद माने बिसोरो माने खामायबाय बिसोरो धोन दौलत सोरजिना लाबाय आरो दिनै बिनि उनावबो जुदि बिसोरनो जुदि आरो गुबुनाव जुदि हा नागिरना होनांगौब्ला बे आयेन गैयि खामानिखौ मानो मावनो बिटिसिआ खामानिखौ मानो मावनो फालाय बिसोर मोजां थांनो नागिरदोंबा थांथों थाबनो आरो थाङाबा इभिकसन खालामना होखानांगौ दा दिनै सारा माने आसामावनो दिनै गोबां जायगायावनो एनक्ल'जारफोरखौ होखारगासिनो दं जोंनावल' मानो होखाराखै दिनै सत्र जायनाखि सत्रनि हा बे सत्रनि हायाव जे गुबुनफ्रा हा आवग्रिना थादों बेखौ आसाम गभर्नमेन्टआ मालाय उद्धार खालामना होदों थाबनो दा जोंनिया मानो गावनि हाखौ उद्धार खालामनो हाया आरो इतिमयधे जोंना हाइकर्टआबो अर्डार होबाय जे बिटिसिआव इसिबां माने एनक्ल'जार दं बिसोर होखारजोबनांगौ आरो आसामाव इसिबां एनक्ल'जार दं बेखौ होखारजोबनांगौ खिन्थु जोंना बिटिसिनि नेताफ्रा जोंना लरेटआनो मावा मारै जानांगौ बियो जों हानि थाखाय जुद्ध नांदों हानि थाखाय जों जुजिदों हानि थाखाय जिउ गारदों दिनै बे जुजिनायनि गेजेरजों दिनै बिटिसि मोनदों आरो बे बिटिसि सरकारा जोंना जुदि गावनि हाखौनो उद्धार खालामनो जुदि एसेबो नाजायाब्ला होमब्ला जोंनि हाखौ सोर उद्धार खालामबावनो जों बहा थांबावनो जों गोरिब गुन्द्रा बहा थांबावनो दिनै गावनि हाखौ दिनै सेयै मालायनाव हगारगासिनो दं दिनै गावनि फिसाफोरखौ होखारगासिनो दं न' बां सावनानै दा बेबायदिजों बोरै जानो फालाय ओंखायनो जों इमिडियेट दाबो टाइम दं इलेक्सना देरसिन नङा बे जाथिनि समस्या देरसिन ओंखायनो जाथिनि समस्याखौ माने गुरुत्थ' होनानै दाबो टाइम दं थाबनो बे जाखिनि एनक्ल'जार दं इलिगेल भाबै ट्राइबेल बेल्टखौ बिसोर होखारनांगौ जों दाबि खालामो नुनो मोनबाय भिडिअखौ खोनानो मोनबाय कमेन्ट्स हरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ